होमबा जोङो जेबो मोना नामा जोङो जों रागा जोंनो ओंखारो जों गसंनांगौबा लैहोर गसंगोन जोङो हेलौ लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ मादि जागोन लोगोफोर प्रमद बर'नि सायाव मोननैसो हेड कमेन्ट फैगासिनो आरोना माने आं नैबे मोनसे क्लिप भिडिअखौ होनानै नोंथांमोना एसे नायलां आरोना 2-3 मिनिटबो नङा 10 सेकेन्डसोनि भिडिअ नोंथांमोना अननानै नायलांदो जोबनानै जोंखौ बे प्रमद सारा जोंखौ गावसिनि माबायाव लेंलांनानै गेस्ट हाउसआव लेंलांनानै ओमफ्राय प्रमद सारा होनदोंमोन आरो नोंसोरनो जोङो साख्रि मोनथावथाव दङबा फिसाफोर दङबा साख्रि होगोन आरो हा गैयाबा हा होगोन हा होनानै बिनिफ्राय न' लुनानै होगोन खथाब्रै जानाय होननानै बुंदोंमोन नाथाय दासिमबो गैया दासिमबो गैया जेबो खबरानो गैया होमबा जोङो जेबो मोना नामा जोङो जों रागा जोंनो ओंखारो जों गसंनांगौबा लैहोर गसंगोन जोङो दावहा नांनो हागोन जों जोंनानै थाखाबाय जों मानिनाय नंला एबार बेबायदि थगायनानै जों दोनजाबाय थाग्रा जाम्बि नंलाथ' जोंबो रिजार्भनि सियानसो जोंनि गामिया रिजार्भ नंला बेसे मोजां जोंनि गामिया दा ओमफ्राय नेक्स्टआव दोङो नै प्रमद सारनि फिसाजो माने साननैसो सिगाङाव मोननैसो फेमिलि फट' होदोंमोन प्रमद सारा ओमफ्राय फिसाजोआ लंपेन्ट गाननायमोन स' बिदिनो गोबां हेड कमेन्ट फैदोंमोन आरोना गासैबो नायखाबाय जानांगौ कमेन्टफ्राव ओमफ्राय प्रमद सारा साननैसो सिगाङावनो मोनसे गावनि फिसाजोनि दख'ना गाननाय फट' हरफिनदों आरोना ओमफ्राय गासैबो बेखौ नायनानै मोजां मोनदों आरो कमेन्टफोराबो मोजां फैदों आरोना स' जोंबो बिराद मोजां मोनो बिदि दख'ना गाननाय हरबा सेंग्राफोरखौ गामसा गाननाय ओमफ्राय आर'नाइ लानाय नुबा गासैबो मोजां मोनखायो बिदि दख'ना गाननाय नुबा स' प्रमद सारनिखौबो दख'ना गाननाय नुनानै गासैबो मोजां मोनबाय आरोना फार्स्टआव हेड कमेन्ट फैदोंमोन जेब्ला लंपेन्ट गाननानै फट' हरदोंमोन स' नैबे भिडिअखौ लानानै रावबो गाज्रि मोना आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने भइस अभारसो जाबाय आरोना माने आं फेस खिथिनानै भिडिअ बानायनो हायाखै माने लोमजानानै दङ एसे ओमफ्राय नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन आरोना दे बिदिब्ला थेंक इउ